हेल' लोगोफोर गिबियावनो गासैनिसिमबो मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय दा आङो दंफैयो नै लोगोफोरदो माने रंगियाव दोङो जों माने दिनैसो लोगो हमलायदो अनलि क्लासमेट गोजा दोङो जोङो 4 years जाबाय आफ्टार 4 years 5 years दा जोङो मोनसे केकेआव दोङो चिप किटचेन बेयाव जों माने एसे जानायदो नोंथांमोनाबो ब्लगखौ नायनाय टेस्ट मोनोबा नायलांबाय थादो र' जानायफोर इस्तेमाल माखौ मोनदै जायो जों नामा मार रोंग्रा रां पिज्जाया चिकेन पिज्जाया मोनफैबाय जोंना जानाय जागोन एसे पिज्जा मिनिट थांनांगौ सम मिनिट जाबाय कैसा लगा अच्छा है कैसा लगा दोस्त नैबे माने केमेरायाव माने जानो मारला जियो गाइस ओंखायनो जांख्रिनानै लोंनांगौ आरो नै दा फ्रेन्स फ्राइया जोबलायबाय मोनसे अर्डार होदो दा माने अखा हाबाय दङ नङाबा दङ थांसिगौमोन बेयाव मा खालामनो बाहेरावनो टाइम पास खालामनो दसे आरो नोंथांमोननो दा आङो मोनसे जायगा देखायगोन मा होनगोन बेखौ मा होनदोंमोन फामे बिबारनि पुखुरि फामे बिबारनि नामानो पदम पुखुरि फामे बिबारनि मामोन फख्रि गासिनो जोङो जाखांबाय ओंखारलांनि दाना जाव दे माथो दा आङो नै लोगोनि नैबे क्लासिक 350खौ सालायनायदो माने दिनै फार्स्ट टाइम इनिखौ सालायनि आङो अखा सिना दोङो खारबो फै पिज्जा जाना जस जादों नामा पिज्जा जाना जस जादों नङा जायखिजाया बे रिथिकआ डिउक 200खौ बहुत फसायोमोन दाबो फसायोना माने दा आरो जों आरो डिउक थानायखाय आरो दा नै रयेल एनफिल्डखौ फसायलायो बिदिनो आरो ना गावनियाव मायबा मोनसे थाबा बेलेगनिखौ बांसिन मोजां नुयो यस ब्रो ना यस लेकिन अपने पास जो है वही अच्छा है उसी से खुश रहना चाहिए ठीक है गिदिंना थांनिथ' बिथिं ट्रेन गेटआ हेथिबाय बिथिं थांनि फाय हावेनिबो फिल लानिबाय जोङो माने ओरैनो फैबाय लोगोआ नै इयावनो रंगियाव दंफैयोमोन नै रयेल एनफिल्डनि मालिकआ स' बेयावनो इयो जब खालामो दा ओमफ्राय जोङो गोबां गोबाव जाबायमोन लोगो हमिया क्लासमेट गोजा जोङो गासैबो दहायनो बुंखादोंमोन थेवबो बुंफिनबाय आङो ओमफ्राय आंनाबो डिग्रिया कमप्लिट जानायखाय इसोरखौबो लोगो हमबाय दिनै मोजां मोनबाय बिसोरखौबो लोगो मोननानै गासिबो बेलेग बेलेग जायगायाव फरायजोबोमोन बिदिब्ला गाइस जों दा नै मोनफैबाय इक' पार्क जाफैदोंमोन जोङो एसे बे गिदिंनानै नै इक' पार्कआव दहाय माने जों फैबाथाय गोबां मानसि दंमोन दा मोनानायखाय थांलांबाय गोबां बरिया जाबाय आरो नैबे पार्कआबो आरो सोरबा सोरबि रानिं खालामनो फैनायफोरा रानिं खालामो बेवहाय एक्सुवेलि मट' ब्लगिं खालामथारिखाय एसे बोरैबा थाङा जाया मोनथारदो थ' नाइट ब्लग खालामबाय दिनै एसे ओरैनो बेरायनायखौ नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोनाबो भिडिअ होथाराबा बुंहरबाय थायो भिडिअ मानो होथाराखै होनना स' गाइस एसे माथोआबो आंना माने गारमाया मानबाय थायोमोन आंना मुलि जाबाय आं एसे रेस्ट लाबाय साननैसो नङाबा बाइक सालायनाया थान्दा हाबबाय थानानै मार प्रब्लेम मोनोमोन दा मुलि जानानै एसे गाहाम मोनदों नेक्स्ट लं राइडनि प्लेनिं खालामबाय दोङो टाइमफोरा सफैथोंसै नोंथांमोननो बरियासे लं राइडनि भिडिअ लानानै फैगोन दा नै मोनफैबायानो जोङो पदमफुलनि फख्रि गोदानै बानायदों बारा गोबाव जायाखै नोंथांमोना फैयोबाथाय रङिया तिनिआलिनि खाथियावनो दोङो भुटान र'डआव दा नै इमान बरिया गेटनिफ्राय लाइटिंफोरा थ' एसे हाबनानै नायनि गाइस जोङो नै पार्कनि सिङाव हाबबायानो दा जोंनिया लोगोआ टयलेटआव थांनायदो इउनिक नै टयलेटआ लोगोआ टयलेटआव हाबदो ओमफ्राय नै
पदुमफुल मानेथ' फामे बिबार बर'बा फामे बिबारनि फख्रि नानि टयलेटआव हाबना माबादि मोनखो बे मावग्लुङो लबरनि टयलेट नो गाइस स्माइली तखरबना दंजोबो दा मर्निंआव इयो माने बरिया ओंखारजोबगोन सोराङाव फामे बिबारखौथ' मिथिखायोआनो सानाव माने बास्रायोना सानाव बास्रायो इनि उनाव माने गेवलाङो दा नै दा मोनानायखाय माबादि जाना दङ नै एसे फाखोसे बेरायना थाङो दे जलाय दे जनो ना आं जनि ओइ दे दिनै मोनसे थाबाय स्प्रिंआव ना आम्ही वाचता त्यावर मैं तो कुछ और ही समझ रहा था आम्ही वाचता हो आम्ही वाचता ओय मारे में दिखेगा स्प्रिंनि नामा तो गाइस माने आगोलाव जोङो खनसे मोनसे पार्कआव थांनायाव इनिया वाइटआ बारा मोनदि आना बारामोन गाइस दा बिथांनायनि बेसां बिथांनिया आना इदिबा जाया खमानाव जाग्रो 1 2 3 start 1 2 3 आंना ला iya वाइट जाबाय आङो आं दा हालालै नोङो ना खमानाव आरो नेक्स्ट सेकेन्ड राउन्डआव सोरदे सेकेन्ड itu बिथांखौ एको बोलो होनाङा जास्ट जनाल' आथिं थिखां 1 2 योब्रा 1 2 3 sekian lah oh biar jangan dicikir kosa डास्टबिनफोरा माबादि बरिया स्टाइलनि खालामना दोनदो नै माने लाभ बरियामोन खिन्थु मा रखमा बाइकखौ बियो मोनथिला स' आरो नै इयाव इथिं नुला माथो नैथिंनिफ्राय बरिया नुहुरो आइ लाभ रंगिया बे जायगायानो दङ रंगियानि तिनिआलि खाथियावनो नै जों भुटान रडथिं फैबानो नुगोन लामा जिङाव दोङो जोंबो दा बिथिंनो थांखागोन ना आङो दा गामियाव दंफैयो नोंथांमोना गोबाङानो सोंहरो मा जायगानि होनना आङो एक्सुवेलि बरमायाव फरायदोंमोन बरमानि आंना कमप्लिट जानायखाय आङो दा नै गामियाव दंफैयो ओमफ्राय न'आ मादार फादारा थायो जोंहा गुवाहाटियाव स' खोन्थाबाय आं नोंथांमोना गोबां सोंहरबाय थानायनि थाखाय दा नायनोसै आङो दा नेक्स्ट मा कर्स लानाय जायो मा खालामनाय जायो होमबाना मिस खालामो माने बरमाखौ लोगोफोरखौ गोबां मिस खालामो जों गेलेग्राफोरा केसा लागा हाले लाक्सि আহিলো এতিয়া খালো तिरि खालु दा जोंना ओंखारलांनोसै वाइटखौ नायनि दे नै इसोर खानैनि वाइटखौ नायनि दा सेम बे नोंसोरो 1 2 3 गेजेराव बे नोंसोर सानै बे एखे वाइटनि दे आंनो जाया नोंसोर खानैनि दा गाइस जोङो नै थांसै गेटखौ खनसे नायना लानै नोंथांमोना जुदि फैफ्लाङोबा बेबादि दोङो गेटआ उदुम पुखुरि जायगाबो लिरनाय दङ रंगिया तिनिआलि थ' थांसै दा नै बिदाय लाजोबनोसै इसोरना माला खाथियावनो नङा आंबो न'आव थांबाय हानोसै नोंनियाबो 6 किल'मिटारसो बारा गोजान नङा थांबानो मोनो दा बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब ओमफ्राय लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आरो माना थाब शेयार आरो सापर्ट खालामबानो जाबाय जोंनिनो गथ'नि बर' हारिनि लोगोआनो बिदि बुंना होआबा आरो सोर रोंना बावनो नङा होमबा गाइस मोनसानैसो बिथांमोना मोनसे धामाका ब्लग नुबाय दं दे होमबा गाइस गुड नाइट